फैसा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनजों बरगयारि दिस इज कल्ड मेनेजमेन्ट जानो थांगासिनो दं Yes! जोंहा नोंथाङा जेसेबांखि गंग्राया मानो जेसेबांखि बाब्राबा मानो जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि जागोन 13 थारिखआव जोंहा मोनसे बयजोंबो अनसायजानाय बयजोंबो मुंदांखा जानाय जोंहा मोनसे गोनांथार सावथुन बे सावथुननि मुङानो जाहैबाय जोंहा फैला MCLA बे जोङो 13 थारिखआव जोंनाव नुजाथिफैगोन आरो बेनि सिगां जोंहा मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों बे हारिमु दिन्थिफुंनायाव जोंहा बाहागो लाफैगोन देंखोगिरि हिसाबै जोंहा तुरुन ब्रह्म आरो बेजोंनो लोगोसे जोंहा फैफानो हागोन जोंहा अमिताभ ब्रह्म बिथांमोनहा जोंनि सिगाङाव फैनानै गावसिनि गोदै गारांजों खननानै जोंनि सिगाङाव होलांगोन बेजोंनो लोगोसे आरोबाव साफ्रोमबो बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा बर' सावथुनखौ अनसायग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जानो गोनां 13 थारिखआव जोंहा MCLA जा बर' सावथुनखौ गासैबो अनसायगोन गासैबो लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होफैगोन बेखौनो आं आसा खालामनानै बे समावनो दोनथ'बाय बेसे टाइमनिफ्राय श' जागोन जोङो श'आ 8 बाजिनिफ्राय होनाय जादों 8 बाजिनिफ्राय जों 8 बाजिनाय लोगो लोगो जोङो जा मोनसे हारिमु दिन्थिफुंनायखौ लागोन आरो बे जोबनाय लोगो लोगो 9 o'clock जानाय एबा 9टा बाजिनाय लोगो लोगो जोङो जानो गोनां जोंहा MCLA बर' सावथुन बे सावथुनखौ जोङो बेखेवगोन आरो जोङो साननैनि थाखाय हाबाफारि लानाय जादों जोङो 13 आरो 14 बेहाय जोङो लानाय जादों टिकेटनि बेसेना जोङो अनलि जों सियाराव 100 थाखा जोंना खालि 100 थाखाल'खा हायावबो गैया फुरा गासिबो जोङो कमप्लिटैनो फुरा सियारावनो मोनजोबगोन आरो सियार केपासिटियाथ' जोङो 4000 एबा 45,000 एबा